মই আহিম আকৌ আপোনালোকৰ ব্লগৰ ওচৰত বেছি দিন নাই মাত্ৰ 4 মাহ আছে उदालगुरि जिल्ला बिपिएफनि 11थि बोसोरारि जथुम्माया जालांबाय। उदालगुरिनि महनपुर फोथाराव जानाय उदालगुरि जिल्ला बिपिएफनि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बिथांजों लोगोसे बरमा विधानसभा बियाबनि बारग' एमएलए एबा बिपिएफनि गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्म, बारग' मन्त्रि रिहन दैमारि, माजबाद विधानसभा बियाबनि बिपिएफनि एमएलए सरन बर', जिल्लानि गोजौ दैदेनगिरिफोर, हानजानि मावथि सोद्रोमा आरो गोबां रायजो राजा मददगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्ला बिपिएफनि 11थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै माजबाद विधानसभा बियाबनि बिपिएफनि एमएलए सरन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बिपिएफ हानजाया आगोलनिख्रुइ गोख्रोंसिन जाबाय होनना बुङो। लोगोसेनो फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया हारसिङैनो जुजिगोन आरो बिटिसिआव फिन सोरखार दागोन होनना बुङो। दिनै सानसेनि हाबाफारिजों जोंनि उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि 11थि बोसोरारि जथुम्मा जादों। इतिमध्ये फुंनि जि हाबाफारि जोंनि दोलोनि फिरफिला बिरहोनाय आफादगिरिया बिरखांबाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बेखौ जोंनि भाइस प्रेसिडेन्ट दोलोनि गोदोनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि रबिनसन मुसाहारि बिथाङा बावजेनखांनानै अलरेडि बे खामानियाबो जोब्बाय आरो बिनि उनावहाय जोंहा 3थि हाबाफारि दंमोन जि थान्दै मेलाबो फ्राय जोबनाय लामायाव नैबे जथुम्माया जिहेतु ट्राइनेलमोन बे हिसाबै गोजाम बडियाबो बायबाय गोदान बडिबो दाबाय आरो आं मिथिनायाव जोंहा मानगोनां रिहन दैमारि बारग' मन्त्रि आगुनि आफादगिरि जिल्लानि बिथांखौनो गासैबो डेलिगेटआ दैदेनगिरि हिसाबै बासिफिननानै दिनै आफादगिरियाव लाखिफिनबाय आरो जोंहा आगुनिनो गाहाय नेहाथारि फादाराम बर' बेखौनो गाहाय नेहाथारिनि बिबान होफिननानै दिनैनि बे कमिटिखौ दानाय जाबाय आरो जोङो मिजिंथिदों बे कमिटियानो जिहेतु जोंहा बिटिसि बिसायख'थि फैगासिनो दङ गोख्रों भाबै दैदेननानै जोङो उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंहा बिटिसिनि जि मोनबा समस्ति जों बेखौ देरहालांगोन होननानै जोंहा फुरा मोनसे फोथायनाय दं आरो बेखौथ' आङो बुंनो हाला आं मोजां मावदों गाज्रि मावदों बेखौ जिहेतु गुबुना बुंबासो बेयो जुक्ति गोनां जायो जुदि बुंदोंब्ला आं बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो आंबो गोसोआव ओरैबायदि मोनसे आंबो थांखि लागोन जाहाथे आं बिनि साबसिन खामानि मावनो हाबावो समस्तिनि थाखाय जाहाथे रायजोफ्रा आंनि खामानि मावनायाव जाहाथे जेबो गोसोआव दुखु थाया आरो रायजोनि जिखिनि आसा माखौबा हागोन माखौबा हाया अब्लाबो जेसेबांसिम रेसपन्स होनांगौ बे रोखोमसिम आङो मावनो थाखाय अरायबो आं नाजागोन आरो बेखिनि नोंथां बुंनाय खोथाया आंखौ थुलुंगाखांहोगोन गुबै मन्त्रआनो जाहैबाय आङो रायजोआ जेखि बुङा आं खोनासङो रायजोनि दुखु सुखुआव आङो खबर लायो आरो मोनसेया जाहैबाय आङो रायजोफोरजों इजिलि थायो जायनि जाउनाव रायजोआ गावनि साननायनि खोथाखौ आंनि सिगाङाव फोरमायनो हाफैयो आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आंना बेनो आङो जि कमिटमेन्ट होगोन बेखौ मावगोन बे हिसाबैनो आङो बेखिनि मन्त्रजोंनो आं दासिम खामानि मावगासिनो दं आरो आं दाख्लै खोनानानै आंबो मोजां मोनदों जोंनिफ्रायथ' बिपिएफ दोलोनिफ्राय जों बारे बारे बुंबायानो थायो सान्ति सुक्ति जाबाय सासे सिगनेटरि बियो मानो जेलाव थांफिनखो बेबो बिपिएफनि मोनसे कुइसनखा जोंनि मोनसे सोंलुखा आरो जों बारे बारे बुंबोदों बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ जुदि थारैनो दाख्लै मानगोनां हाइकर्टआ जुदि मोनसे केसाव बिथांखौ दाय गैया होननानै फोसावदोंब्ला बे थारैनो जोंनि थाखाय एखेबारे मोजां मोनथावना मोनसे रादाब आरो बे हिसाबै आंबो मोजां मोनदों आरो बेल' नङा बिथांनि जिफोर केस दंबावो गासैखौबो थाबनो बिसार खालामनानै जाहाथे बिथांखौ जिबायदि मोनसे साजा होबाय थादोंमोन जे मा साजा होनो बेखौ माने जिउ जोबजासिम ना जि मोनसे राय होदोंमोन बे रायखौ उथायफिननानै जाहाथे बिथांखौ सान्ति सुक्तिनि मुङाव जाहाथे उदां अख्राङाव लाबोयो आंबो दिनै बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै आं बेखौ खावलायगोन आरो मोननै बिसायख'थि थांबाय मोनसे एमपि आरो मोनसेया जाहैबाय सिडलिनि उफ्रा बिसायख'थि सिडलिखौथ' खोब जों थुलुंगाखांथावना मोनसे रिजाल्ट जादों बेवहाय मानो होनबा जोङो बेवहाय 9टा एलएसि दंमोन बे 9टा एलएसिनि गेजेराव
जों किसुमान एलएसि देरहादों आरो बिटिसि हिसाबै नायोब्ला जों फ्राय समस्यायाव जों देरहादों मात्र जोङो टटेल 50,000 भटआवल'सो जों जेनदों आरो ओंखायनो दा जिहेतु मोनसे खोथा खोनाबाय थादों जिहेतु इन्डियाबो गाव गावबागाव जिहेतु इलेक्सन गेलेगोन अब्लाथ' जों बिपिएफआ खोब मोजाङाव देरहालांगोन जोंनि थाखाय मोनसे खोब मोजां सुबिदा आरो ओंखायनो थांनाय एमपि इलेक्सना जों जेनदोंब्लाबो जोंखौ जथेस्थ' थुलुंगाखांहोदों आरो दाख्लैनि जि सिडलिनि उफ्रा बिसायख'थि सिडलिनि उफ्रा बिसायख'थिया जिहेतु फुराना आवगोलनि बियो सिडलिमोन फुराना आवगोलनि सिडलि हिसाबै जों बेखौ नायोब्ला गाज्रिबो जायाखै मानो होनबा थांनाय बाराव जोंनिनो माने मा होनगोन बेखौ आगुनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मआनो बिनि बिजाथिमोन बिथाङा जेसेबां भटआव जेनदों जों एबार बे भटआवनो जेनफिननांगौ जादों आरो जों बेखौ फोथायना लादों उफ्रा बिसायख'थियाव रायजोफ्रा इसेबां माने सिरियासलि बेवहाय बाहागो लाया आरो रुलिंखौनो बिथांमोना मोनफिनजानो लुगैयो जायनि जाउनाव निस्सय बिथांमोननि केन्डिडेटआ बेवहाय देरहादों जोंहा बेवहाय जेबो जोङो जोंनि गोसोखौ बायहोनो हायाखै जों फैगोन बिसायख'थियाव फुरा रायजोनि जों अननाय मोनगोन बेखिनि जोंहा फोथायनाय दं आरो गथ'था बुंनो हानाय खोथा नंला जिहेतु बिसायख'थिया फैसिगोन बिसायख'थि गेलेगोन बयबो निजा निजा गेलेगोन बबे समाव मारै जागोन गाव गावबागाव सरकार दानो हागोन ना सोरजोंबा मिलायना सरकार दानो हागोन बेखौ दानो बुंथ'नो हानाय बिदि जेबो जायाखै जों हारसिङैनो सरकार दानो हायोब्ला जोंनो आरो मालायखौ मानो नांगौ गासिनो दं जों हारसिङैनो जोङो जुजिगोन हारसिङैनो जों सरकार दागोन